Nandaya horabla benari lagi na. Web pass X, web second X. Web card X. 4X, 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 4X. Ya kurang sana कलेज जोबनानै जानानै जानोसैलाय नै दायो कलेज थांदोंमोन नालाय ओंखाम उखैदों न'आवबो ओंखाम जाबोआसै दामाम जाखावसैलाय दे मा दं खोन्थालाय अनला दालि नारजि मैथा अमा बेदर लाइ भाजा थाइबें नारें पापर बानलु संख्रि आलु भाजा साथा दे बेनि प्राइसआ खोन्थादो बेसेबां ओमफ्राय टटेल बारा नङा 170 जाफैनो हागोन बबे जायगायाव र' दा खोन्थागोन आं बबे जायगायाव स' बिदिब्ला आं जागोन दिनि नै दामाम जाखावगासिनो दायो अमा बेदरजों जाबाय बेयावनो जादोंमोन आरोना जोङो दानि ओंखामखौ नायदो नैबे हटेला ओइ स्टेट बेंकनि ओरैजाय अपोजिट साइडआव जों दायो हाजोआव थांगासिनो आरोना हाजोआव माबा लोगोनि बार्थडे पार्टि दं बेनि थाखाय थांगासिनोलाय दायो थांग्रोसै नायलांबाय थादों बार्थडेफोरखौबो नुसिगोन दसे उनाव खोन्थागासिनो जानांगौलै जाया गोजोन बार नांखादों आरोना दायो हाजो एरिया नालाय बेखायनो आगाव बिथिंखाबा नै बिसि लादों दां बे लामाखौसो नै बार्थडे बया बेनो दे ब्रादार हेपि डाउनलड दे नै बार्थडे बया बेनो ओमफ्राय बार्थडे बया बेदर सांनांदों आरोना दायो उफाय गैया औ ओरैथ' मा गब्लाब्रा होख्लायसै बार्थडेनि ना मा होननाय ओइ ने गरमा गावा बिरियानि जादोंनो गोसोमसो नुयो ओइ मालदानि बार्थडेनि पार्टिनि थांलायबाय ओमफ्राय बेदर रुनायाबो डेन्जारावसो रुखादों आरोना बरियानो Nandaya horabla benari lagi na. बरिया जाखादों बोथोरा दिनै जाय दैयाबो नै स्राय स्राय बरिया साफा खारोना दैया दुगैनो बिराद बरिया जादों दिनै नै नायदो ओरैजाय भिउआ
Ang bed first X, bed second X. Bed third X. 4X, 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 4X. That is my 4 guys. 4X. Oh my God. 5X, 5X. 5X. Oh my God. 5X सा कन्ट्रल जायाखै 5X कन्ट्रल जायाखै नैबे हाबा जानाय सिक्सा हाबा जाहैबाय 6 7 बे फिसाखौ मा बोखारथ'लाय सालाया जायो जाखानायसो बोखारथ'लै केमेरामेनखौ खारहैबाला 지금 지금 보고 지금 보고 오케이 잠깐만 이거 가르는 등등 가야 네 गरमा बानायगासिनो जायो Bila 7X berapa? 7X बर्बाद 7X थ' गाइस जों दायो न'आव थांफिनसै आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बोरै मोन्दों कमेन्टआव फोरमायबानो जाबाय हायलि लेट्स गो थ' गाइस नै जोङो दायो थांग्रोसैलाय आरोना न'आव थांग्रोसै Love you guys लाभ इउ गाइस नै भिउआ नायदोलाय तामाम बरियाखा आरो क्रासनि थाखाय most love you क्रास गाइस दायो ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै आरोना स' गाइस टाटा बाय बाय